volunteersफोरा एक्सारसाइज खालामगासिनो दङ। खुंनायाव जोंहा भलन्टियार्सनि गोनांथि जायो। बेयाव जोंहा प्रेक्टिस सोलिनानै उन्दै उन्दै गथ'फोरखौ एग्जाम जोब्बाय मालाय बिसोरा एग्जाम जोबनायखाय गासै गथ'फोरखौबो मोनदो। इसोरनि लाइना इसोरनि लाइना सिद्दा जा जोंहा बिमाफोराबो गथ'फोरखौ लाना फैयोना बे साइडआव जोंहा गार्ल्सफोरनि बियो आरो बैथिंजाय बयसफोरनिबो दङ नायलांबाय थादो बयसफोरा नै साइडथिं बयसफोरा साइडथिं lain saya kulit lain saya nang lagi lagi na agra simpra pula lain jangan lagi lagi na jangan saya kulit lain jam प्रेक्टिस होगासिनो बयसफोराबो एग्जाम जोब्बाय बाबुमोन नोंसोरनि नोंनियाबो एग्जाम जोब्बाय मा क्लासाव फरायो नोंलाय क्लास 6 माबे स्कुलाव फरायो अलंबार बेसेबां बैसो जाखो नों 11 दे Sampai saya tuh kita mati bar. Hop. सोलोंबाय थादो दे लोगोफोर सोलोंबायसो थादो बयबो रोंखाया आरोना मास्टारा फोरोंगासिनो जोंहा Sabar. Bisram. Sabar. Bisram. Ya baik. Kasih ber. Sabar. Bisram.